आंनि आफाया हाजोआव बन दाननानै आंखौ फेदेरदों फरायहोदों। आंनि आइया बागानाव साहा बिलाइ खानानै आंनो एडमिशन खालामना होदोंमोन। आंनि आबौआ ना हमनानै बाजाराव लाङोमोन। अब्लाबो आं फरायनायखौ लाना मानसि जानो हायाखिसै। बे बिबुंथिखौ होयो बिक्रम दैमारिया बेंटल कलेजनि कलेज उइकनि हाबाफारियाव बाहागो लानानै। जाय मोजां जोहोलाव समाव मोजां खामानि मावलांगोन बियो मोजां सानफोरखौ गोसोखांना खुसि मोनगोन। नाथाय जाय गाज्रिखौ मावगोन बे गाज्रि दिनफोरखौ गोसोखांनानै दुखु मोनगोन आरो गाबगोन, बुंदों TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। ओरैबायदि दुखिया सार आंनि न'खरा। आंनि बाबाया हाजोआव बन लायनानै आंखौ फोरोंबोदों। आंनि आइया साहा बागानाव बिलाइ खायो आरो आंनि आबौआ ना फाननानै मार्केट बै गुदलि बाजाराव मोना मोना थाङोना बेयाव थांनानै फोरोंबोदों आरो। नाथाय दुखुनि बाथ्रा, बिमा बिफाया जोंखौ माबा मोनसे जागोन साननानै फोरोंदोंमोन। बन सिननानै, बिलाइ खानानै, ना हमनानै, सोरबा दखान साहा दखान होनानै, मोरखिया थानानै, गलाम थानानै जोंखौ फरायहोदोंमोन। नाथाय आंनि बेलायाव सोलोंथाइखौ लानानै आङो गोजौ जायगा, सोरजोंबा मिथिजानाय, सोलोंथाइखौ लानानै फेमास, पपुलार सार बिदि जानो हायाखैसै। बबेबा साइडजों आंखौ एसे एनै मानसिया मिथियो जानो हागौ। जारिमिननि जालांनाय घटनाफोरखौ नों साक्सेस जायैनि उनाव गोसोखांगोन। नों जेब्ला खामानि मावगोन, हाजिरा मावगोन, सोरनियावबा गलाम फैनानै नोङो गयफोरखौ हानलाबायगोन, बस्ता बागोन, अब्ला नों बै इयुन समखौ नों गोसोखाङालासिनो थानोनो हानाय नङा। आङो दोंसे मेथाइ सुजुदोंमोन। गाज्रि मावोब्ला आंखौ संसारा बोरै नाजावगोन, मोजां मावोब्ला संसारा आंखौ बोरै नायगोन। आं दाखालि मोनसे फिसा रिल्स हगारदों।